हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोना आंनि सायाव इसिबां अननाय आरो सापर्ट होबाय बेखौ आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा नोंथांमोना जि बायदि सापर्ट होबाय आंखौ बे लेभेलाव मोनफैहोबाय दायो सापर्ट खालामै आं माब्लाबाबो सानाखैमोन जे नोंथांमोना आंखौ बे लेभेलाव मोनफैहोगोन सापर्ट खालामनानै खिन्थु दायो आं नोंथांमोनखौ सापर्ट खालामनो थांगासिनो दं नोंथांमोना जे आंनो अननाय आरो गाव नोंसिनि मोजां मोननायखौ होबाय थ' नोंथांमोना दायो नोंथांमोननो किसुमान सापर्ट खालामग्रा जायफोर चेनेल गोदान खुलिदों बिथांमोननो दायो सापर्ट नांगौ नोंथांमोना जुदि आंनो अननाय होनो हायोब्ला नोंथांमोना आंनो सापर्ट होनो हायोब्ला आं नोंथांमोनखौ मानि थाखाय सापर्ट होनो हाया नोंथांमोना अबियसलि आं नोंथांमोनखौ सापर्ट होगोन थ' नोंथांमोना बे भिडिअआव जायफोर सापर्ट नांगौ नोंथांमोना गावनि भिडिअनि लिंकखौ गावनि चेनेलनि लिंकखौ आंनो हरनानै होबानो जाबाय कमेन्टआव जेबो कमेन्ट खालामना खालि भिडिअनि लिंकखौल' हर चेनेलनि लिंकखौल' हर आङो चेनेलनि लिंकखौ नोंसिनि थाखाय भिडिअ मोनसे लाबोगोन बेयाव गासिबनिबो चेनेलनि नामखौ आं प्रभाइड खालामना होजोबगोन स्क्रिनशट खालामनानै बयनिखौबो बुंना होजोबगोन आङो नोंथांमोनखौ आं सापर्ट खालामगोन नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय जोङो गावजों गाव सापर्ट खालामलायब्लासो फिउचाराव जोङो माबा मोनसे जाहैनो हायो आरोना बिदिब्ला नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जे इसिबां खौसेथि जानानै इउनिटि जानानै आंखौ अननाय आरो सापर्टखौ दिनै आंनि सिगाङाव देखायबाय आंबो नोंथांमोननि सिगाङाव देखायफिननो नाजालांबाय थागोन नोंथांमोना जुदि आंखौ बेफोरबायदि इसां गोसो गोरबोजों इसां अननाय आरो आंनि सायाव फोथायनाय बिश्वासखौ नोंथांमोना होबाय थ' नोंथांमोना लिंकखौ हरबानो जाबाय आङो थाब लाबोगोन भिडिअखौ थाबैनो नाजागोन आं जेसेबां हायो नोंथांमोना थाब हरनो नाजादो आं बेलेगाव थाङैनि सिगाङावनो नङाब्ला बेलेगाव थांबा नेट नाङाना बिनिखायनो थाब हरदो नोंथांमोना लिंकखौ आङो प्रभाइड खालामना होगोन बयनिखौबो रावनिखौबो नङा माइ गाब जुजाय बासिनाय आंनाव गैया दै गिदिर चेनेल फिसा चेनेल होननानै आङो बासिनाय गैया बयबो हरबानो जाबाय चेनेलनि लिंकखौ डाइरेक्ट हर कमेन्ट खालामनो गोसोबा खालामनो हागोन ओमफ्राय लिंकखौ डाइरेक्ट हरबानो जाबाय आरोना ओमफ्राय आङो बेयाव जिखुनु साननै बा सानसे जिखुनु आङो बेयाव 10,000 भिउसनि माबा लादों आरोना बे 10,000 भिउसआ जाबानो बा 5,000 जाबाबो आङो होगोन दै भिडिअखौ थाबैनो होगोन आं नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय माला होनांगौ माला बानायनांगौ भिडिअखौ दे बिदिब्ला लोगोफोर बिदिनो थाथ'लायदो ओमफ्राय आंहाबो एसे खामानि दंलै न'आव ओमफ्राय दे बिदिनो हरनानै दोनबानो जाबाय आरोना दे जाबाय।